যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব মোৰ দায়িত্ব বেলেগ BLT স্টেটমেন্ট হিলাই দিলে গোটে ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত BTR Accord मा बुस्थु आरो BTC Accord मा बुस्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव अबे मोनसेखौ फोथायो बिराद गिदिर थांखि दङ आरो दिनै जोङो आन्दायनानै जौ लोंनानै बे सुक्तिखौ खालामाखै बिराद मेलेमखौ बोखाव सिरियासलि सिन्ता खालामै सोदोब बेयाव शब्द बाक्यफोरखौ नायनानै नैबे एकर्डखौ खालामदों ओंखायनो दिनैनि समाव आंबो गियोसो लिडारफोरनि आखलखौ नुनानै कि बांद्राय सेल्फिश जानानै मालाबा हारिखौ बिराद अलखदाव खोख्लैगोन नामा मिथिबाय एकर्ड मोनसे जानो थांगासिनो दङ अब्लासो हाखु दाखु खारलांनानै बिसोर एकर्डा जानाङा चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन ओंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्डखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आं अब्ला हम मिनिस्टारा बुंदों बिफोर एसेम्बलि इलेक्शन जेसेबां क्लज दङ इमप्लिमेन्ट जानांगोन जों दायित्व लागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदों स्वयं इन्डियानि हाग्रामा महिलारि सारा BTR दफानि खामानिफोरखौ मावा हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव BTC Accordनि दफाफोरखौ मावफुंनो हायैखौ फिनै हाग्रामा महिलारि सारा BTC Accordनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय स्ट्रं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों जोंनि समस्याया बे BTC Accordजोंनो थोजासे सुख'थ'नो हागोन बा जाफुंसार होनो हागोन होननानै जोंनि बड' लिबारेसन टाइगारा बे थांनाय 2003 नि 10 फेब्रुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैदों दा दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि लोगो लोगोनो जोंनि जिथु नियम खान्थि भारतनि जिथु नियम खान्थि बा संबिजितनि जिथु मान होनांगौ बा बेसेन होनांगौ हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोननि गासै केबिनेटआ गावसोरनि हाथियारफोरखौ लेंहरजानाय आलासि बिथांमोननि खाथियाव गथायबाय जितु BLT स्टेटमेंट हिलाई दिले गोटे राष्ट्रीय पৰ্যায়ত जितु BLT स्टेटमेंट हिलाई दिले गोटे राष्ट्रीय पৰ্যায়ত 500 কথা কয় 1500 দিব মই কি কৰে নকৰে মই পিছত কম এইটো जितु BLT स्टेटमेंट हिलाई दिले गोटे राष्ट्रीय पৰ্যায়ত যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি BTC চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি BTC Accord आरो BTR Accord अबे मोनसेया बर' हारिनि थाखाय गनायथावना हाग्रामा महिलारि सारा BTR Accordनि दफाफोरखौ मावफुङा BTC Accordनि दफाफोरखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुंगोन प्रमद बर'आ मा फिननाय होगोन प्रमद बर' सारा बुंदोंमोन 5 बोसोराव BTRनि दफाफोरखौ मावफुंनो हायाबा गावनो सुइसाइड जागोन आरो बर' हारिनि गेजेराव 5 बोसोराव BTRनि दफाफोरखौ मावफुंनो हायाबा गावनो रायजो राजाफोरनि खाथियाव गावनो गाव रायजो राजाया मा पानिश होयो बेखौ गावनो गथायनानै लागोन दिनैनि समाव प्रमद बर'आ मा बुङो नाथाय 15 बोसोराव BTC Accordनि दफाफोरखौ मावफुंनो हायैखौ फिनै हाग्रामा महिलारि सारा BTC Accordनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों दिनैनि समाव प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा मा बुंगोन सरकार অসম सरकार আৰু বড' লিবাৰেশ্যন টাইগাৰৰ মাজত যে চুক্তি হৈছিল গোটেই জিলা গঠনৰ কাম মই নিজে কৰিছিলোঁ সকলৰ অস্তিত্ব ৰক্ষাৰ নামৰ যিটো আন্দোলন চলিছিল সেই আন্দোলনৰ সমাপ্তি নামত 2003 চনত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু বড' লিবাৰেশ্যন টাইগাৰৰ মাজত যে চুক্তি হৈছিল এই চুক্তি সময়ৰ সেই এটা সিদ্ধান্ত আছিল যে এই BTC অঞ্চলখন ভালদৰে উন্নয়ন কৰাৰ কাৰণে আৰু এই অঞ্চলৰ মানুহকে কৰ্তৃত্বটো দিয়াৰ কাৰণে ভাৰত সংবিধানৰ 6ষ্ঠ অনুসূচীৰ দ্বাৰা এটা কাউন্সিল গঠন কৰা আৰু এই কাউন্সিল যেহেতু ডাঙৰ এলেকা আৰু বহুত বেছি জনসংখ্যা থকা ঠাই তাৰ কাৰণে এখন জিলাত তাক সামৰিব নোৱাৰে আগতে 6ষ্ঠ অনুসূচী হলে 6 শিডিউল হলে এটা জিলা আছিল কাৰ্বি আংলং এটা আছিল ডিমা হাছাও এইটোৰ কাৰণে BTCৰ ক্ষেত্ৰত বদলেন ক্ষেত্ৰত কি হৈ গ'ল এটা জিলাৰ দ্বাৰা এইটো পৰিচালনা কৰাটো সম্ভৱ নহয় আৰু তাৰ কাৰণে কোকৰাঝাৰ ফুল প্লেজেড এটা ডিস্ট্ৰিক্ট আছিল পুৰানা BTC এলেকাৰ ভিতৰত বাকি কোনো নাছিল মাত্ৰ ওদালগুৰি সাব ডিভিজন আছিল আৰু হেতুৰ কাৰণে চৰকাৰে তেতিয়া আন্দোলনকাৰী পক্ষৰ লগত আলোচনা কৰিবলৈ সিদ্ধান্ত লৈছিল
যে কোকৰাঝাৰৰ লগতে আৰু নতুনকৈ 4টা জিলা গঠন আৰু এই হিচাপে বড়ো চুক্তি হোৱাৰ পিছত চিৰাং বাক্সা আৰু ওদালগুৰি জিলা গঠন কৰা হৈ গ'ল এই হিচাপে ওদালগুৰি আমাৰ অকল মহকুমা আছিলে আৰু এই মহকুমাৰ পৰা আজি পূৰ্ণাংগ জিলা হৈ গ'ল আৰু মই আজি নিজকে সৌভাগ্য মানিছো ইয়াত আহি ভাল লাগিছে কাৰ্গিলৰ যুদ্ধ হোৱাৰ সময়ত BLTয়ে এটা ষ্টেটমেণ্ট দি দিলে যে এতিয়া দেশৰ সংকট এই সংকটৰ সময়ত আমি কোনো এক্টিভিটি নকৰোঁ আমি কোনো আন্দোলনৰ কাম কাজ নকৰোঁ আমাৰ কাৰণে পুলিচ মিলিটাৰীক আমি ব্যস্ত হ'বলৈ নিদিওঁ প্ৰথম দেশটো আমাৰ ৰক্ষা হ'ব লাগিব গতিকে BLTয়ে গোটেই আন্দোলনৰ কাৰ্যসূচী প্ৰত্যাহাৰ কৰিল আৰু আমাক লৈ মাথা মাৰিব নালাগে আৰ্মি পুলিচে আৰু প্ৰয়োজন হ'লে BLTয়ে কাৰ্গিললৈকে যাবলৈ সাজু আমি সব কাৰ্গিল যাম আৰু আমাৰ দেশক আমি সুৰক্ষা কৰিম এই যেটো BLTৰ ষ্টেটমেণ্ট হিলাই দিলে গোটেই ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি BTC চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম प्रमोद बर' बोरो 5 बोसोराव BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हायासै हाग्रामा महिलारि सारा सिदा बाथ्रा बुंबाय रायजो राजाफोरनि खाथियाव आं BTR एकर्डनि दफाखौ आं मावनो हानाय नङा आं BTC एकर्डनि खामानिखौसो आं मावगोन 15 बोसोराव आं मावफुंनो हायाखै फिनै BTC एकर्डनि दफाखौ आं स्ट्रं खामानि मावगोन होननानै बुंबाय बिनि सायाव प्रमोद बर' आरो प्रमोद बर'नि आग्दा आखि मा बुंगोन लानो हानाय गोलाव समनिफ्राय बर'नि गासैबो हाबाफारियाव लोब्बा थाबोनाय मानगोनां रंजालु दा आरो बाहागो लानो हानाय आगोमा दाजों लोगोसे माखासे जोंनि बारग' बिबानगिरि बिथांमोन आरो पार्टिनि दैदेनगिरि लोगोफोर सानसुमै नोंथांमोन फोरोंगिरि नोंथांमोन आरो लोगोफोर आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय बाहागो लानायनि थाखाय आरो बे सावरायनायखौ बानजायनायनि थाखायबो आङो साबायखर बावबाय दा नैबे खोथाखौ आङो बुङोब्ला एसे पलिटिकेलाइज बा पलिटिक्सआव फैबाय नालाय एसे पलिटिकेल बायदि नुहुरो आङो सावरायनोनो बायो गोबां जायगायाव दायो आङो सावरायथ'वाखै खोथाफोरखौ आरो गुबुन मोनसेया जाबाय राबना फंबाया जुदि रामजों लोगो जायाबा थैनाय नङामोन होनदों दा जोंनि हारियाबो बिदिनो जाबोदों गोदोनिफ्रायनो माने राबना रामजों दावहा नांनाय समाव फंबाया जेला रामजों लोगो जाहैबाय अब्लासो राबना थैबाय दा जोंनियावबो हारिनि सिंनि खोथाफोरखौ मालायनो बुंफोरजोबनानै होयो आरो बेवहायनो हारिया सिङाव जेबो गैया जायो दा ओंखायनो खोब माने टेकनिकेलि थांनो गोनां जायो आंखौबो बिराद प्रभक खालामो बुंथो होननानै मालाया नङा जोंनि मानसिफ्रानो सोरबा एकदम बुंनाङै बाथ्राफोरखौबो बुंनानै एसे प्रभक खालामो रागा जोंबाय बायना बुंथोंसै खोमा माबाथोंसै खोमा होननानै आरो जै माबा मोनसे बुंबाय बेखौ हारसाफोरनि गेजेराव दामना होलायनोसै आरो गुबुननि गेजेराव दामना होलायनोसै नैफोरखौ खालामबाय थायो दा बेबायदिब्ला मोनसे हारिया जौगानाया जोबोद गोब्राब जागोन आरो दिनैसिम बर' रायजो राजाफोरखौ मानिनांगोन सोर बेसेबां लेखा गोरों सोर बेसेबां धोनि गोरिब बेजों खोथा गैया एसेबां धैर्य हमनानै जे 30-40 बोसोर नांबोबाय जाय लिंदों बेजोंनो थांबाय बे मोनसे केरेक्टारखौ खिन्थु जोङो बयबो माने बाख्नायनांगोन बर' हारिनि दा ओंखायनो दिनैनि समाव आंबो गियोसो लिडारफोरनि आखलखौ नुनानै कि बांद्राय सेल्फि जानानै मालाबा हारिखौ बिराद अलखदाव खोख्लैगोन नामा आरो मालाबा बांद्राय थाबनो मोनजानो लुबैनानै माने बबेबा जिनिसफोरखौ एसे कमप्रमाइज खालामगोन नामा दा नैबेखौ एसे गिनाय मोनो दा आंखौबो बुंदों नैबे सुक्ति खालामनायनि थांखिया इलेक्सन गेलेनाय नङामोन नामा बायदिसिना हेन टेन दा नैबे समाव आङो दायो पार्टियाव थायामोनब्ला गोबां खोथा बुंगौमोन आङो खारन गुबुन जायगायाव थानानै गुबुन खोथा बुंनाया थिग नङा जातीय एजेन्डाखौ लानानै दायो ABSU बर' साहित्य सभा गुबुन आफादफ्रा खामानि मावगोन जोंबो मावगोन पलिटिक्सआव थानानै नाथाय जोङो खोथाखौल' बारा बुंनाय नङा दा दिनै जाथिनि इस्यु पलिटिकेल इस्यु गासैखौबो लाब्रा खालामनानै मावनो थांनानै BPFआ ओरैबो प्रब्लेमाव खोख्लैगासिनो दङ बुंनाङै फंसे बाथ्रा बुंनोसै आंनि गोरबोजों मोनदांनायाव फार्स्ट टु लास्ट NDBनि एकर्डखौ जाजानो बायोमोन हाग्रामा महिलारिमोना बे फेक दिनै NDBनि लिडारफ्रा बेखौ मानि दामानि आं मिथिया किन्तु बियो फेक कि NDB एकर्ड दिनै नङा 2020 नङा 2050 बाबो NDBजों एनादार एकर्ड जानाङा बेवहायसो हाग्रामा मोना दङमोन ओंखायनो थांनाय इलेक्सनाव
एनडिबिआ सोरजों सोरखौ गावथारदोंमोन बिनि मोनसे लिस्ट होदों हाग्रामाया बे लिस्टखौ होनांगौनि दरखारमोन ना थांनाय इलेक्सनाव होदों ओरैखौ गावथारदों होननानै बर' हारिनि बेजों एबसुआ लोगो जादों होननानै दा बे टटेल माने बे 20 बोसोरनि जुदि 20 बोसोर नङा 17 बोसोरनि जुदि गासैखौबो नोङो टन्न डेटफोरखौ नायजोबोबा बबे स्पिचआव मा बुंदों बेखौ नायजोबोबा बेखौ एकदम क्लियार बियो कि एनडिबिजों मोनसे एनादार एकर्ड जानायखौ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिपिएफआ लुबैयामोन मानो लुबैयैनि आन्दोआव मा दङ एनडिबिजों एकर्ड जाबा हाग्रामाया मा खहा जागोन चन्दन ब्रह्मआ मा खहा जागोन प्रमद बर'आ मा खहा जागोन सोरबा XYZ मा खहा जागोन एनडिबिआ हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा एनडिबिआ हारिनि थाखाय नांदोंमोन मोजांखौ नों बुंगोन गाज्रिखौ नों गावनि होननानै बुङा गावनि दाय होननानै बुङा बे केरेक्टारा मोजां नङा जुदि सोरबा सासेया हारिनि थाखाय मावनो थांनानै बहाबा गोरोन्थिबो जाबाय बेखौबो नोङो एक्सेप्ट खालामनांगोन आरो बे खोथाखौनो आङो दिनैनिफ्राय 12 बोसोरसो सिगाङाव निउस लाइभआव सानसेखालि बुंदोंमोन जे आं ओरैबायदि पार्सन नङा ओरैबायदि मानसि नङा कि आंनि न'खरनि आंनि गामिनि आंनि जाथिनि सोरबा सेंग्राया गोरोन्थि मावगोन आं बेखौ माने आंबो आंनिबो दाय होननानै बुंफाना लाया आं एरायगोन बेबायदि मानसि आं नङा जुदि आंनि हारिनि सोरबा मानसिया गोरोन्थि मावदोंबा बेखौ आं मावनाय होननानै हमना लागोन आं आरो बेखौ कारेक्सन खालामनो नाजागोन हानायालागै कारेक्सन खालामनो नाजागोन दा दिनैनि समाव जोंहा धीरेन बर' दायासो सिनेमा बानायखांबाय थांखि गैयै समाज थांखि गैयै समाज नङा होमबा दा मानसिफोरखौ आं लामा आन्दायनाय बायदि नुबाय सानैसोखौ थांनाय समाव पुलिस मिलिटारिजों गावथारजानानै माजानानै जायगायाव थानो हायै आन्दलन खालामबोनानै इसेबां खस्थ' खालामबोबाय नैबे बिराद स्टेबल टाइमाव जोंखौ रावबो आसिबो थुनो हाया दा होखारनायाथ' सिगिनायाथ' बादो रावबो आसिबो थुनो हाया दा जोंखौ बै समावसो मानो जोंनि साफा सानै मानसिफ्रा एसेबां माने इनस्टेबल जादों मेन्टेलि आं हमनो हायाखै नैबे समाव जों मोर स्टेबल जानांगौमोन आङो मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ लोगो बावगारो आङो गोबां आंनि लोगोफोरा बुङो बा नोंहाथ' दिनै बिराद खस्थ' जाबाय इमान गिदिर मास गेदारिं खालामदों सानसेया राजा लामायाव जिरायदों रेल लामायाव जिरायदों मोनाबिलियाव फन हरना बुङो नों रेस्ट लादो दे होननानै आङो मुभमेन्टनिफ्राय थांखांना न' सहैनायनि उनाव दुगैखांनायनि उनाव आङो जास्ट 10-15 मिनिट हारसिंनो हय साइडआव थांगोन बहाबा लामाथिं नायगोन माबा नायगोन 10 मिनिटआव आं बावगारलाङो बेखौ व्हाट हेपेन इन लास्ट 24 आवार्स लोगो आं सानो जे गाबोन मा मावगोन दा जोंहा मोनसे एकर्ड जालांबाय बे एकर्डआ जोंनो मोनसे एचिभमेन्ट होबाय बे एचिभमेन्टआ दिनै नङा गाबोन बियो फैखागोन आं मोनसे बिजनेस खालामबाय बिजनेसाव नों प्रफिट मोनबाय प्रफिटआ नोंनि आखायाव फैबाय बेखौ लानानै नों बारा अंक खालामनांला नेक्स्ट नों मा खालामगोन बेखौसो अंक खालामदो नेक्स्ट वाट बेसो जोंनि मोनसे कुइसन जानांगोन नेक्स्ट वाट प्रब्लेमाव गोलैबाय मानसिया बेखौ जों बोरै बोखांगोन आंनि लोगो सासेया बेरामाव गोलैना दोङो आंनि थांखिया बे जागोन नामा कि बिनि ओरै जानायखाय जाबाय जि जाबाय जि लोंबाय आरो दिनै आंनि थांखिया जाबाय बेखौ बेरामनिफ्राय बरननांगोन दा ससाइटिया बे अबस्थायावनो जोंहा दिनै 30 इयार्स थांबाय जोंनि आउटलुकखौ जोंनि मिशनखौ जोंनि भिजनखौ जोंनि नोजोरखौ कमप्लिट सोलायनांगौ दा बेवहाय नोङो दिनैबो जुदि आब' अनजालिजों आंजोंसो जुक्ति जालायनांगौबा आब' अनजालियाव जुदि सासे मुभमेन्टनि लिडार जाबोबायबा आंबो जुदि गुसुं समनि थाखायबाबो नेहात मेलेमजोंबाबो साननैसो राजा लामायाव गसंफ्लांबायबा जुदि बेजों आंजोंसो नांलायनांगौबा आं जुदि आंनि बिफा बैसोनि सानसुमादाखौसो आं क्रिटिसाइज खालामनांगौबा आरो आंनि बिफा बैसोनि सानसुमादाया जुदि आंखौसो टारगेट खालामना लाबायबा बे जाथियाव बोरै जागोन जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जाबोआखै होमबा आंथ' खुनु दिन गसंहैयाखै जे सानसुमादानि एगेन्स्टआव कि नों नैखौ मावनाङा मानो गसंनो आङो आइ रेसपेक्ट हिम आइ अनार हिम खालि नैबे एकर्डआव बियो थाफानो मोनाखै माखासे कन्डिसन फैदों सिटुएसन फैदों जोङो नैबे समनि खामानि मावग्रा मानसि हिसाबै बे सिटुएसनखौ जों बुजिगोन 93खौ जों बुजिया बै समाव जोङो टटेल मेकानिजमाव जों गैयामोन 2003आव जोंखौ इनभल्भ खालामाखै जों बेयाव यां माने सेन्ट्रेल एबसुआव आं निउ कामारमोन आरो जों लुबैयाखैबो एन्ड आइ नेभार कुइसन आं जेब्लायबो सोङाखै मालाबाबो सोङाखै कि BTC एकर्डआ गाज्रिमोन BSC एकर्डआ गाज्रिमोन खिन्थु जेला सोरबाया बुंनो गोनां बुंफैयो अब्ला कम्पारेटिभ मोनसे स्टाडि होनो गोनां जायो दा इंखंआ बुंदों होनदों मिडियाया बयहाबो राइट थायो खिन्थु इंखंनियाव मा डिजाइन दङ मा पलिसि दङ कि बियो गामि दानख'नाय सोनायनि सायाव खोथा बुंनो बेवहाय मा ब्लु प्रिन्ट दङ मा सिन्था दङ सोर मिथिगोन दा ब्लु प्रिन्ट होननाय सोदोबखौबो मालाया मिथिगोन दा बिसोरनो ट्रेन्सलेट खालामना गुबुन हैगोन दा ब्लु प्रिन्ट दङ होननानै बर' गामिखौ दानखानो होआ दानखायोबा इंखंखौ हारसिं दानखाना लांथो आरो दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिखौ माने एखमबा जोंहा गामिनि आं जाम्बा जाम्बि होननानै बुङा खिन्थु गामियाव थांग्रा जोंनि आयंमोन जोंनि आबैमोन आबौमोन गामिनिफ्रा बुङो मायबा गाज्रि खोनाबा बर'फोरनि सायाव दैमालुनि सावा दंमारो होननानै दा दैमालुआबा मा साव होलांखो बेखौथ' जों फरायनानै बारबाय खिन्थु नैबे
नैबे जि सानथामनि सानब्रैनि एसेम्बलि जादोंमोन बे बर'नि हिस्ट्रियाव बिराद गाज्रि लिरनाय थासिगोन बर' कसारि काउन्सिलनि थाखाय गोबाव सम आन्दलन खालामबाय UBPआ जों एबसुजों जेबो संघात गैया खिन्थु खोब जों फ्रेन्डबो जायाखै एबसुआ मानोना बै समाव एबसुआ गावहा मोनसे मिशन भिजन दंखायो एबसुआ 100 बोसोर मावनाय बर' जाथिनि मिशन भिजन दङ बेखौ दिनै जुदि लाइन टु लाइन फरायना होयोबा मालाया मिथिबा गाबोन खामानि मावनो हानाय नङा सब एबसुखौसो आसि थुयो आं क्रिटिसाइज खालामाखै दिनै सेपारेट डाइरेक्टरेट जाफैबाय 5 बोसोर सिगाङाव हपलेस जाबायमोन जोंहा हबानो गैलामोन सेपारेट डाइरेक्टरेट जागोन आं बै समावनो सानदोंमोन न बिथ' जेबो गिदिर जिनिस नङा जाथारनांगोन बेयो दिनै जाफैबाय आरो आं बेखौनो बुंनो नागिरो नांगौबा राजखान्थि गारगोन खिन्थु हारिनि जिनिसखौ खुनु ओरै जानायखौ आंबो सह्य खालामनाय नङा राजखान्थिया गिदिर जिनिस नङा पावारा गिदिर जिनिस नङा उइदाउट पावार जुदि जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै एसेबां इउनिभार्सिटि लाबोनो हाबायबा एसेबां NIT लाबोनो हाबायबा मेडिकेल कलेज लाबोनो हाबायबा आरो कनस्टिटिउसनेल बाथ्रा रायलायबाय थादों खुनु कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट गैया बे एकर्डआव होनानै आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट जागोन आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट बेयो BTC नि समाव जायाखैमोन BTCआ 6 शिड्यूल बेवहाय डाइरेक्ट फान्डिं नांगौ बै समावनो सानदोंमोन खिन्थु डाइरेक्ट फान्डिं मोननायनि थाखाय एखमबा कंग्रेसजों गाज्रि जायोबा हाग्रामा बिथाङा बुङो दा BJPजों गाज्रि जायोबा बुङो जोंनो नांगौ बायदि फैसा हराखै होननानै जे बेवहाय 12% मानसि थायो आसामनि नैबे BTCआव 32 लाख बे 12% मानसि जि थायो आसामनि बाजेटआ जेला 12,000 कोटी जायो अब्ला बेवहाय जोंनो बेसेबां हरनांगौ 1200 कोटी हरनांगौ खिन्थु मोनो 400 कोटी मोनो 500 कोटी बे खोथाखौबो लिगेलि बिसोरो डिबेट खालामनो हाया मोनसे आर्गुमेन्ट खालामनो हाया मानो लाबनाय फैसाफोरखौ मोजाङै बाहायाखै इउटिलाइजेशन सार्टिफिकेट हरनो हायाखै फैसाखौ मन'जोबदों अफिसारफ्रा मिथिगो पलिटिशियानफ्रा मिथिगो ओंखायनो सिखावनि सालाया गुसुं बुंनो हायाखै बिसोरो दा बेनि थाखाय दायखौ जोंनियाव जाबसिन हरो नैबे 280 आर्टिकेल जि एमेन्डमेन्ट जानांगौ बिनि थाखाय नर्थ इस्टनि जेसेबां 6 शिड्यूल दङ बिसोरखौ लानानै बोसोरब्रै सिगांनिफ्राय जों एडभकेसि खालामनानै सेमिनार गागासिनो दङ जाहाथे डाइरेक्ट फान्डिंखौ मोननो हायो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा दिनै रायजोखौ जुदि 10 बोसोर नेबावनो गोनां जायोबा 5 बोसोर नेबावनो गोनां जायोबा नैबे जिनिसखौ लाथ'नानै आरो NDBनि मुभमेन्टआ थेर बेथेर जालांनानै जोबस्लायस्लाय NDBनि मुभमेन्टखौबो जोङो जोंनि हारिनिनो मोनसे सोमावसारनाय होनानै मोनसे रिकगनिसन होनानै सन्मान होनानै अनारेबल मोनसे सलुसननि गेजेरजों लाबोनानै मान सन्माननि गेजेरजों बेखौ दिनै एकर्ड मोनसे खालामनायाव मा एसेबां एलार्जि जादों हाग्रायाव थानाय सानैसोआ दाउ अमा बायदि होसो होसो गावथार जानांगौमोन आरो दिनै बिसोर न'आव फैनायखौ मोजां मोनाखै बिसोरो अपारेशनाथ' सोलिगासिनो दङमोन एट एनि ममेन्ट अपारेशना आरो मोनसे सिरियास महर लागोमोन गाबोन सेंग्राफोरखौ गावथारजोबगौमोन बिनि उनाव मा जागोन दा जिनिस मोनसेखौ बिसोरो गुबुन लाइनथि नायाखै बिसोरो आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसे ससाइटिया जुदि बिराद गोबाव मोनसे बेबायदि अबस्थायाव थायोबा माने आनसार्टेनिटि गाबोन मा जागोन समफोर मा जागोन ससाइटियाव मोनसे बिराद गिदिर भेकाम फैयो आरो बेखौनो साननानै BSc एकर्डखौ खालामदोंमोन साननैसो लाथ'नानै जिरायनानै दावगालायगोन बिनि उनाव दावगालायबाय BTC एकर्ड मोनबाय BTC एकर्डनिफ्राय आरो साननैसो जिरायलायबाय 2010 आव जों जागायबाय 2010 निफ्राय 20 आव मोनसे एकर्ड जाबाय नेक्स्ट जोंहा मा दङ गावनो हाग्रामा महिलारिया सावरायग्राखौ बरायदों एकर्डआनो थिग नङाबा मानो बरायखो एकर्ड खालामग्राखौलाय आरो बिथांमोनखौ IBनि अफिसारफ्रा होम डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा एकर्ड खालामनायनि सिगाङाव खनले रायलायदों बिथांमोनजों दिनै जेबो मिथिया होनदों रायलायदों बिसोरजों आं मिथिगो जेटा ट्राइबेट टक जायो दिल्लीयाव माने केरल नार्जारी रबिनसन मोसाहारिमोनखौ थिनहरदों BTCनि अफिसारफोरखौ हाग्रामा महिलारिमोना जोंनि प्रेजेन्सआवनो बिसोर जनानै नायगासिनो दङ गासैखौबो आरो जेला मिथिबाय एकर्ड मोनसे जानो थांगासिनो दङ अब्लासो हाखु दाखु खारलांनानै बिसोर एकर्डा जानाङा बिराद एकर्डखौ जानोनो होआमोन अके एकर्डा जानाङा मा खालामनांगौ बेखौबोथ' बुं नोङो राजनिति खालामनायाव बिराद बिजि जाबाय खिन्थु एकर्डा जानाङा मानो जानाङा आरो दिनै बर' कसारि काउन्सिलनि बिला फैखाबायबो नैबे एसेम्ब्लियाव खालि मोनसेल' जिनिसनि थाखाय फैयाखै जेला बर' कसारि काउन्सिला बिथांमोना लिरदोंमोन BTCनि BTADनि बाहेराव बर' कसारि काउन्सिल जागोन आरो बेखौ जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जि मोनसे डिसिसन दंखायोमोन सानजानि सिमा बारायनाय बै शब्दखौ जेला लिरनो होबाय कि सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारिनिफ्राय बाहेराव थानांगौ होननानै लोगो सन्दना बुंबायनो कि बेखौ जों बारहोआ आं गैया बेवहाय बिथांमोननि लिडारफ्रानो खोन्थाहरनाय बाथ्रा आरो जों उनाव गभर्नमेन्टनिफ्राय कुवेरि खालामना मोनजोब्बाय सन्दना माने चेलेन्ज खालामदों बे बिलखौ बारहोआ होननानै मा लस दङमोन बेहा दिनै धेमाजियाव बर' मिडियाम स्कुलफ्रा बिराद गाज्रि जाबाय लखिमपुरनि अबस्थाया गाज्रिसै फरायसाफ्रा दङ ज्राव मास्टार होआ मरिगावनि स्कुलफ्रा थैजोब्बाय गवालपारानि स्कुलफ्रा थैजोब्बाय गाबोन बर' कसारि काउन्सिला जानानै जुदि 50 कोटी 100 कोटी मोनोबा एसेबाबो डेभेलपमेन्टआ जागोन आरो बे गामिखिनिखौ सोनायाव हाग्रामाया मा लस दङ सन्दना मा लस दङ बिसोरबोथ' सिलाय लानानैनो बे आन्दलनखौ खालामदोंमोन आरो दिनै जोङो गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनानै नैबे एकर्डआव बे गामिखिनिखौ सोनो हानाय परिबेस फैबाय दिनै बेवहाय उल्था गसंबाय ओंखायनो आं बुंदों जे बे ब्लेक चेप्टार नैबे जि एसेम्ब्लिया जोंनि थाखाय मोनसे ब्लेक चेप्टार नैबे मोनसेया
खिन्थु मोजां मोनसेया जाहैबाय मा डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय लोगोसे बे एसेम्ब्लियावनो बुंबाय जोंनि एरियानि कलेजफोरखौ निट बेस माने गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबसिगोन आरो बिखौनो थांनाय नैबे 10 बोसोराव जोंनि मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा फाइल लायै लायै बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय दिनैनो खाम्फानि न'आव दिनैनो सिपनि न'आव मालाबा लोगो हमहोआ मालाबा लोगो हमहोयो मालाबा मोजां रायलाया मालाबा जागोन दिनै एमपिनि न'आव थाङो जाया जोंखौथ' जोंनि खाथियाव बारा फैखायामोन मानोना जोंथ' स्टुडेन्ट इउनियनसो बिसिनि खाथियाव थाङो जायफोर मावनो हाग्रा रावबो मावनो हायाखिसै आरो बिनिखायनो बेखौ एकर्डआव सोनाय जादों बे एकर्डआव सोनाय जादों एकर्डआव सोनाय लोगो लोगो दिनै जुदि बिथांमोना सिदा आखाइजों मावाबा गाबोन जों सुप्रिम कर्ट खालामनाबाबो मावहोगोन बेयाव लामा दङ बे एकर्डआव आरो बेयाव चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन ओंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्डखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आं अब्ला हम मिनिस्टारा बुंदों बिफर एसेम्ब्लि इलेक्सन जेसेबां क्लज दङ इमप्लिमेन्ट जानांगोन जों दायित्व लागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदों स्वयं इन्डियानि आरो बिनि थाखाय दिनै एसेबां माने ओरै बुंनोथ' दरखार गैया मा लाब मोनगोन इखो आंखौ 1000 बार राय बेजों जुदि सोरहाबा लाब जायोबा खिन्थु आंखौ 1000 बार रायनानै नोंहा जुदि लाबानो जायाबा माने आं माने नोंहा रायनानै माथो खामानि मोननो नोङो दा नैबे जिनिसा मा जागोन टटेल हारिनि माने प्रब्लेमखौसो मालायनि सिगाङाव देखायनाय जायो दा बेखौ लासै फोजोबबोनांगोन मोनसे सेप्टार थांबाय जोंहा बै बिएससिआ मोनसे सेप्टारमोन दिनै भलेन्टियार फर्सआ फैदों आंनियाव बयबो जावनो 800,000 दङ जोंनियाव 800 दङ बिथांमोना फैनानै बुंदों आंनि फिसालाखौ फरायनो हायाखिसै फिसाजोखौ फरायनो हायाखिसै बिटिसिआव जेबो मोनाखिसै खनसेनि थाखाय नों नायथारनांगोन होननानै माने भलेन्टियार फर्स बै 87नि आं बुंदों जोंनि सरकार फैयोबा नोंथांमोनखौ जों नायगोन आरो मोजाङैनो नायगोन गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामगोन बे आंनि गेरेन्टि होनना बुंदों 800टा फेमिलिखौ नायनाया बारा गिदिर खोथा नङा हायो बेखौ नायनो गोसोबा नैबे 17 बोसोराव बिसोरखौ जों नायनो हासिगौमोन दानि बुंदों जे भेन्सार स्कुल जानानै मानसिफ्रा बिराद रिटायार जाबाय आंनियाव फैदों भेन्सार आं बुंदों जायफोर रिटायार जाबाय थांनाय 5 इयार्सआव बिसोरनोबो जों होगोन 1 लाख कोटी थाखा लास्ट 5 इयार्सआव मानोना बिसोरबो जोंनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो बिनि थाखाय बिराद बुरजा फैसा नाङा नङा 1 लाख थाखा जुदि होयोबा बिनो बेसेरा बियो रिटायार जाबाय एटलिस्ट साननैसोनि थाखायबाबो हां लानानै मोजाङै माने खामानि मावनो हागोन दा नैफोरबायदि आसनिफोरखौ दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि दागोन कमिटियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाफागोन दा बिथांमोना रायलायगोन कमिटियाव गासैबो बे निट बेस सोदोबखौ मानो बाहायनो गोनां जादों आसामाव अलरेडि बिराद आयेन दंखायो 2017नि सिगांनि जानांगोन 2011नि सिगांनि जानांगोन बे आयेनफोरखौ नायोबा जोंनि स्कुलफ्रा मोना माबा नङा माबा क्राइटेरियाव फेल जायो सोरहाबा डाइस कड गैया सोरहाबा पास पार्सेन्टेजआ गैया माबा गैया ओंखायनो बेवहाय मोनसे सोदोब सोदों कि निट बेस आरो निट बेस माने निटआथ' नांखागोन नाखा आरो निट बेसखौ नायोबाथ' जोंनो आरो 20टा कलेज नांबावगौ जोंनो साइन्स कलेज आर्ट्स कलेज जोंनि एरियायाव स' जोङो निट बेस प्रभिन्सियेलाइजेसनखौ खनसे बारहोनायनि उनाव 6 मासनि गेजेराव एनादार जोंनि प्रजेक्टआ जागोन कि निट बेसाव जोंनो आरोबाव 20टा कलेज नांबावगौ जोंनो आरोबाव साइन्स माने डिग्री कलेज साइन्स आर्ट्स जेबो थागोन अब्लासो जोंनि इउनिभार्सिटियाव फरायनो मानसि ओंखारगोन नङाबा मालायनिफ्रायसो फैना फरायजोबगोन दा बे मोनसे प्रपार प्लेनिंखौ खालामनाय जादों आरो नैबे गामि दानखानाय सोनायखौ आं दिनैबो बुङा गाबोनबो बुङा जेब्लासिम जाया अब्लासिम बुङा माने बेवहाय जोंहा मोनसे बिराद गिदिर थांखि दङ आरो दिनै जोङो आन्दायनानै जौ लोंनानै बे सुक्तिखौ खालामाखै बिराद मेलेमखौ बोखाव सिरियासलि सिन्था खालामै सोदोब बेयाव शब्द बाक्यफोरखौ नायनानै नैबे एकर्डखौ खालामदों बे एकर्डआव सोरबाया बेबायदि नायदोंबा जेबो नुनाय नङा खिन्थु उल्थानिफ्राय नायोबा दिनै गिदिर इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंदों बेसेबां ब्रेन बाहायनानै एकर्डखौ खालामदों खिन्थु होननानै बेवहाय दाख्लै बेवहाय हारसाफ्रा बुंदों हा हुनि सोदोब लाखियाखै खिन्थु बिटिसि एकर्डआव जि थाबाय बेखौ बेयाव नैयाव आरोबाव प्रेसार माने मा होनो एन्डर्स खालामनानै एसे सिस्टेमेटिकेलि बे बाथ्राफोरखौ बुंनाय जादों जोङो बेखौ कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरजों रायलायदों बबेखौ बोरै खालामनो बबेखौ बे सिइअखौ बुंबाय थादों दा बिसोरो सिइअ मानो अफिसारा सिइअ जानांगोन जे सिइअ जानाङा अफिसारा बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो जानांगोन खिन्थु सिगांनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सोरबा माने सेक्रेटारि रेंकनि गाहाय रेंकनिफोरखौ हरना दोनहरोमोन जायनि सायाव आरोबाव 3-4 अफिसार थाबावो जायनि सायाव बे 3-4 अफिसारखौ बियो बुंनानै मानायनानै फाइल मोनसे मुभ खालामनो हाया सिबाथ' थांखाया मेजर फाइलखौ लानानै सिबानो थांनांगौमोन बे स्टेट नङाथ' बे काउन्सिलसो स्टेटनिया चिफ सेक्रेटारि थांगोन सोरबा थांगोन जोंनियाथ' सिबाबो थांनांगोन ना इएमजिएमआबो थांनांगोन ना फाइल लायै खामानिखौ मावनोबा बिसोर थैनोबो थाङा दा बिनिखायनो मोनसेबो जाया दा नंखायनो जों सानबाय मा कि इयो आलादा रायजो नङाबाबो बेवहाय जाहाथे बिनि जि स्टेटास बियो गोजौ जायो ओंखायनो जोङो गभर्नमेन्टखौ मानायबाय कि जेरैखि जाया जोंनि जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनना नाम होदो दायो बियो आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि रेंकनि जानांगोन खिन्थु एडिशनेल चिफ सेक्रेटारि सासेखौथ' नों बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनफैनो हाया नङा आरो फारसेथिं एडिशनेल चिफ सेक्रेटारि होननाय पस्टआ जोंनियाव थानाय नङा मानोना जोंहा आलादा रायजो नङा फारसेथिं जोंनियाव सीएम गैया दा सीएम गैयाबा जोंनियाव माने प्रिन्सिपाल मा होनो चिफ सेक्रेटारि थानो हाया बेवहाय दा बिखौ माखासे बेवहाय लिगेल टार्म माबा टार्म बेफोरखौ नायजोबनानै थिग खालामनाय जाबाय अके दिल्लीनि अफिसारा बुंबाय जे जोंनो एग्रिखौनो खालामखाबाय जे नोंसोरनो सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि होनाय जासिगोन
आरोबाव जों बुंबाय आईजीपी जों जाया जोंनि ल' एन्ड अर्डार सिचुएसनखौ नायनो जोङो आरोबाव बेयावबो बुंबाय जोंनो एडीजीपी सासे नांगो एडिशनेल डीजीपी सासे नांगो माने जों नायबाय कि सब जोबजोबखाना थानाय आरो उनाव जास्ट लिरना लाबानो जाबाय बै लेभेलाव लांनानै जिनिसफोरखौ खालामदोंमोन दिल्लीयावथ' मानायजोब्बाय जोङो खिन्थु जेला नै बिसोरो हेंथा हेंथि खालामबाय BPFआ अब्ला आसामनि अफिसारफोरा स्कप लाबाय अब्ला बिथांमोना बुंबाय जे जोंहा माने एडिशनेल चिफ सेक्रेटारिया जोंनियाव सर्टेज दोङो नोंसोरनो हरबा कार्बि आंलंआव बिगोन कार्बि आंलं हरबा डिमा हासाव बिगोन गोबां माने बिसोर मा नैबे माबाखौ लागायनो चान्स मोनबाय माने जुक्तिफोरखौ उनाव थाङै थुङै एकर्डआ बेबायदि जादों दा नंखायनो जों बुंदोंमोन मा एडिशनेल चिफ सेक्रेटारिखौ जों मा बुंनो अब्ला मोनसे मोजां टार्म नागिरदो मा टार्म होनो जोङो हेड एडमिनिस्ट्रेशन अफिसार होनो ना मा होनो होननायावनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाया फैदों बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एक्जिकिउटिभनि गेजेराव बे चिफ होननानै बे टार्मखौ लाबोदोंमोन उनावथ' एडिशनेल चिफ सेक्रेटारि होआखिसै बेखौ बिथांमोना बोखाराखिसै दा बे जानानै थाबाय आरो जोंबो लाखिबाय कारना जाबाय मा गाबोन सरकाराव जिरायनायनि उनाव जोङो गभर्नमेन्टनो फार्स्ट प्रप'जेल हरगोन कि जोंनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि हर होननानै जाहाथे लेभेला बेयाव थांना थाहैफिनो कुनु मोनसे जिनिस कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा गभर्नरनि हाउस बिदोंमोन जोङो बेबो दङ लास्टसिम दङ लास्टसिम गभर्नर भवन मोनसे होनो होननानै जोङो टकआव लांबाय थादों जोबजासे एनडिपि प्रोग्रेसिभ आरो जोङो एबसुनिफ्राय बै समाव लास्ट मुहुर्तआव बेबायदि क्रिटिकेल लगायनानै बिथांमोना बुंबाय जे गभर्नर हाउसखौ होनो हाया जों बुंबाय अब्लालाय गभर्नरनो जिरायहैनो थाखाय गेस्ट हाउसबाबो माने गभर्नर राजभवन लेभेलनि मोनसे बानायनानै हो जेरावनोखि गभर्नरा जिरायहैगोन जोंनियाव दा बे जिनिसफोरा बिराद क्रिटिकेल खालामदों लास्ट मुहुर्तआव नङाबा बे मोननै मोनथाम जिनिसा फैबावोमोन दिनै नोंथांमोना इंगितखौ नुदों ना आसामाव स्टाफ माने कलेज थायो स्टेटफ्राव स्टाफ कलेज जोंनियाव काउन्सिलावनो स्टाफ कलेज दङ दायो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बेखौ मा इंगित बुंदो बियो जोङो माने बड'लेण्ड सिभिल सार्भिसखौबो हमथाबाय थादोंमोन लास्ट मुहुर्तआव होगोमोनबो ओरैबायदि गुन्दुगुल हुलुस थुलुस लागायना होबाय BPFनिफ्राय एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा उल्थां फाल्थां जाजोब्बाय गासैबो ओरैबायदि चिरेन बर'आथ' खनसे दिल्लीयाव थांलाय खनसे गुवाहाटियाव फैलाय हाग्रामाया लिंहरो एकर्ड खालामनांला फैदो नोङो होननानै आरो गुवाहाटियाव फैना बुंबाय आं जेबोखौनो मिथिया आरो बिरलांलायनानै ओजों जोंखौ लोगो हमलायबाय मा दोङो बुं एकर्डखौ खालामनि ओरै थांलाय ओरै फैलाय एक्सुवेलि थांखि गैयानो मार जिनिसा दा जों थांखि दोङो नालाय दोरोदाखै 20 दिनालागै गान्धी पिस फाउन्डेसनाव एसि गैया मा गैया बे रुमाव जोङो उन्दुनानै खामानि मावदों जोंहा मोनसे एकर्ड जानांगोन आरो आं दिनै बुंनो सानो कि बर' जाथियाव नैबे जे एकर्ड बियो एनडिपिनि थाखाय मोनसे प्रेजेन्ट नैबे एकर्डआ सोरबाया बुंनो लुबैना लुबैया आं मिथिया दा एबसुआ बुंदों जे एबसुआ बेयाव साइन होनाङामोन होनांगौमोन एबसुआ साइन होआबाबो जेबो गैयामोन बे मोनसे डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन खिन्थु इण्डियायाव मोनसे ट्रेन्ड दङ मा जायफोर सिलाय हमनानै आन्दलन खालामग्रा बिसोरखौ ल' एन्ड अर्डारनि मोनसे जेंना होनाल' नायो जोंनि गोबां मानसियाबो मिथिया इण्डियानि इन्टेलेक्सुयेलफोरा इण्डियानि टप लेभेलनि बिउरोक्रेटफोरा बे खोथाफोरखौ रायलायो जेरावनोखि आंबो सासे एकदम जुनियर मानसिबाबो लेखा फरायनाया खमबाबो लास्ट 7 इयार्सआव इण्डियानि सिकिउरिटि मेटारखौ लानानै जेफोर सेमिनार जायो बेवहाय एखमबा आंखौबो लिंहरफादों आरो आंबो बेवहाय मोनसे लबि खालामनानै हाबदों जेरावनोखि आङो एसे बुजिनो हायो जे इण्डियाया बोरै सोलियो नङाबा जोंखौ नायग्रा गैया ना जोंहा दिल्लीयाव IAS अफिसार दङ ना MP दङ ना मा जोंहा मन्त्रि दङ ना सोर दङ रावबो गैया जि साफा सानै थायो बेबो गावनि जायगायावनो बेस्थ कारन गावनि जायगायाव गिदिर गिदिर खोथा बुङो ओजों नेशनेल इन्टारनेशनेल सेमिनार कन्स्टिटिउसनेल मेटारफोरखौ डिबेट खालामनो हाया बेफोराव हाबनो हाया दा नैबे जिनिसफ्रा मोनसे भेकाम जानानै दङमोन आरो बेवहाय आं बिराद मोजाङैनो बुजिदों जे दिनै जे NACN एकर्ड जायाखै मणिपुरनि माने 28टा 29टा उग्रपन्थी संगठनजों एकर्ड जायाखै 1 लाख केदार थानायनि उनावबो माओवादीफोरजों जेबोआनो जायाखै बै जिनिसफोरखौ आं बेवहाय नुनानै बुजिजोबदों कि जेसेबां गिदिर अस्त्र लाग्रा संगठन जा बेखौ ल' एन्ड अर्डार मोनसे सिचुएसन होननाल' नायो बे आदिबासि माबा माबि फिसा फिसा संगठनफोरखौथ' माला सिजफायार खालामनाय सोर बहा दङ हिसाबानो गैया खैथा दङ आनलानो माबानो आपानो केल'नो हेननो खुनु हिसाबानो गैया गभर्नमेन्टनियाव बिसोरो बेस्राफोरा नेगासिनो दङ जोंहाबो सिजफायार गाबोन जागोन समफोर जागोन दा आंनोसो मेम'रेन्डाम होफैगासिनो दङ सार जोंनिखौबो रायलायना हो जोंनि स्टेफेनखौ बिना हो जोंनि केसफोरखौल' उइद्र खालामनानै होदो जों होमबानो गारनोसै दा नैबे अबस्थाया बिदि जागासिनो दङ बे देशआ बिराद गिदिर देश आरो बैयाव जिरायग्राफ्रा जोंनि आइ आफा नङा सासे आइ आफा नङै मानसिखौ नोंनि खामानि मावहोनाया एसेबां गोरलै नङा दा बे खामानिफ्रा जोंनि बे MPफोरनिमोन MLAफोरनिमोन मन्त्रिफोरनिमोन जायफोर पलिटिक्सआव बिराद माने गोजौआव थांबाय मिथिजोब्बाय बिसोरनिमोन खिन्थु बिथांमोना दिनै मा खालामबाय टटेलि बे एजेन्डानिफ्राय गोजानाव थानानै आरोबाव गुबुन एजेन्डायाव खामानि मावग्रा मानसिफोरखौसो फुंनि मोनानि टारगेट खालामनो हमबाय बेबायदिबा हारियाव गाबोन सोर रिभलुसनारि ओंखारनो सोर लिडार ओंखारनो गाबोनो सोरबाथ' गाबोन ओंखारफिननांगोन सासे खिन्थु दिनै नोङो जुदि खास्रि बिस्रि मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ एनकारेज खालामनो गारनानै नोङो 100% जुदि डिसकारेज खालामोबा बोरै जागोन दा दिनै बुंग्राफ्रा दिनै बुंदों आं जों रायजो बिफिनगोन मा बिफिनगोन ओंखारलाय लामायाव नायनि सोर सोर हायो गावसोरनि गथ' गथायफोरखौ फरायहोजोब्बाय गावसोरा जेबो गैला जिबनाव चेलेन्ज जेरैखि जाया सोलिलांसिगोन बै समाव आरो आरामसे जिरायनानै बुंगासिनो दङ बे मावनाङामोन फैलाय नों मावफै नायनि
नों मावनायल'जों जानाय नङा दिनै ससियेल मिडिया फैबाय बाथ्रा फंसे बुंबा हाजार लाख मानसिफ्रा नायगोन ओरै जागोन गोबां मानसिया जिहेतु सिरियासलि साना नाथाय बिनि इम्पेक्ट बिनि कनसिकुवेन्सेसखौ नायनांगोन दिनै जोंनि आखायाव मानसि दङमोन आन्दोलन खालामनोबा आरो बोसोरबा खालामबावनो हायोमोन खारन जोंनि नैबे आन्दोलनाव मानसि थैयाखै जेल जानाङाखै मोनसे नर्मेल सिटुएसनाव जों लाबोबाय थादों कि प्रेसारखौ डेम'क्रेटिकेलि होनांगौ होननानै आन्दोलनखौ आरो खालामबावनो हायोमन स्टेमिनाया जोबाखै किन्तु नैबे मोनसे ओरैबायदि सिटुएसन फैगासिनो दङ जाय सिटुएसनाव जोङो बेखौ हारभेस्ट खालामनांगौ बेखौ जेरैखि जाया लाथारनांगौ जोङो नैबे जिनिसखौसो खालामदों दा नंखायनो दिनै जेफोर उल्थां फाल्थां खोथा बुंदों बेयो बिराद आनफर्चुनेट आरो जेफोर क्लजफोरनि खोथा बुंदों जोंहा दानि सासे फंबाया मोननैसो खोथा बुंदों दा बेखौ नैबे एकर्डआव थांनाय 40टा जि डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन बिनिनो मोनसेखौ होआखै रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ दा बियो डिजास्टार मेनेजमेन्ट होननानै बेखौ बाहायो दा बिनि बादै जिखिनि जोङो माखासे जोङो डिपार्टमेन्ट मोनबावदों किसुमान डिपार्टमेन्टआ हाबमोन एग्रिकालसाराव इडुकेसन गैयामोन इरिगेसनाव माने माबाया टेकनिकेल गैयामोन जोंनियाव ट्रेड एन्ड कमार्स गैयामोन इन्डास्ट्रिया जोंहा एकदम माने स्मल स्केल माने इन्डास्ट्रिल' दङमोन पन्चायत लेभेलनि बेखौ जोङो मिडियाम इन्डास्ट्रिखौ सोफाबाय जाहाथे एसे बिजनेस खालामनो हायो आरो ट्रेड एन्ड कमार्स डिपार्टमेन्टखौ जोंनो नांगोन मानोना टेक्स कालेक्सन बायदिसिनाफोराव बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जों खामानि मावनो हागोन बेबायदि गोबां जिनिसफोरखौ कनस्टिटिउसनखौ नायै जिखिनिखौ मोनो जेरैखि जाया जोङो बेखौ बिख'नानै लाबोनायनि थाखाय नैबे खामानिखौ मावदों दा नंखायनो बेवहाय जेबो गालाङाखै नैबे जिनिसखौ किन्तु दायो एनादार जिखौ बुंदों कि जोंनि टारगेटआ बैसोमोन नंगौ गासैबो जोंनि टारगेट माखासे जिनिसनि माने मा नायनांगोन इमप्लिकेसन बिनि जि मोनसे बिनि जि दानि जि एक्जिस्टेन्स बेफोरखौ नायनांगोन कि जोंहा बेजों मा जागोन मा जाया दा नंखायनो मानगोनां इन्टेलेक्सुयेलफोर नोंथांमोन आङो गोबां खोथा बुंनो सानाखिसै हारिया मोनसे गोब्राब थासारिजों फैदों दाबो जुजिगासिनो दङ जुजिनाया नों राजा लामायाव ओंखारबाल' जाया सिङावबो जुजिनाया सोलिबाय थायो दा बै जुजिनायाव जोंनि इन्टेलेक्सुयेल जोंनि साननाय हनाय बायदिसिनाफ्रा जुदि माने मा होनो कालेक्टिभ जायाब्ला ज' जायाब्ला मोजां साननायफोरखौ जुदि जोङो माने मा होनो इखो बासिख'नानै जुदि जोङो इउनाइटेड खालामनो हायाब्ला बेबायदि साफा सानैनि गोदाव सोराव बुंनाय खोथाफोरजों बिराद आनफर्चुनेट आं मुंफोरखौ लानो बिराद लुबैथारा दाख्लै बावैनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ नायदो जाय एकर्ड जाखालि बिराद रंजाबाय जोंनो फन हरबाय बे मानसिफ्रा दा लासै बै माने जोंहा महिलारि सारा बै गौरां हटेलाव मिटिं खालामनायनि उनाव खोथाफ्रानो सोलायजोब्बाय उल्थां फाल्थां थुनलाइ आफादखौ आङो बिराद अनार होयो गोसो गोरबो सिंनिफ्राय थुनलाइ आफादखौ होयो माने थुनलाइ आफादनि लिडारफोरखौबो होयो दा दिनै आं राजखान्थियाव फैबाय होननानै जे थुनलाइ आफादखौ आंजों फैयाबानो रायनांगौ बखिनांगौ आं बिदि मालाबा बुंनाय नङा बाट आइ रिकुवेस्ट आं खावलायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कि मोजां गाज्रिखौ बयबो सायख' बिजिर मोजांखौ मोजां होन गाज्रिखौ गाज्रि होन कुनु मोनसे देशा कुनु मोनसे दुनियाया माने गाज्रिजों दानानै बिसोर साक्सेस जानो हायाखै मोजांजोंनो दानांदो बयबो ओंखायनो मोजां लामायाव थाग्राफ्रा सैथोआव थाग्राफ्रा साननै खस्थ' मोनो सानब्रै खस्थ' मोनो दा बेखौ रामायण महाभारत फरायग्राफ्रा मिथिगो माने पान्डबा जागायनायनिफ्रायनो दावहा नांबाय थाबाय बनबासाव थांनायावबो दावहा फैफिननानैबो दावहा गुसुं समनि थाखायल' बिसोरो रायजोखौ सालायनो मोनबाय नाथाय बिनि उनावबो आरो बिसोरो बनबासाव थांफिनबाय सोरबा स्वर्ग जात्रायाव थांबाय मायाव थांबाय नाथाय बिदि होननानै पान्डबनि साबा बिदा फंबाया धर्म जुद्धखौ मालाबाबो नागाराखै बिथांमोना धर्म जुद्धखौ नागारनायमोनबा कौरबा मात्र द्रौपदीखौल' नङा बै समाव गोबां आइजोफोरखौ बिसोरो नस्थ' खालामगौमोन धोरोम होननाय जेबो जिनिस थानाय नङामोन दा दिनै जोंनि हारियावबो मोनसे सेक्सन ओंखारदों बिसोरो जौ जुवाजोंसो मोजां मोनो गुबुन खोथाखौ आं बुंला बियो आं हारसिंनो आङो दिनै आं उमुगाव थांना थाहैनोसै साख्रि मावहैनोसै जाहैनोसै होनना थांलांनो हायो आङो राजखान्थि खालामथारनांगोन होननाय जेबो बायद'था गैया जि एफा एनै सोलोंबाय हारिया अननानै खामानि मावनो चान्स होबाय दिनै मानसिफोरजों सिनायलायबाय माखासे फिल्ड जाबाय रायलायलायनानै गाबोन खामानि मावनानै आंनि बिसि फिसा लानानै आं खामानि मावना जालांनो हायो किन्तु हारि मोनसेनि थाखाय जों बयबो मोनसे कमिटमेन्टआव फैदोंब्ला जोङो मानो सोरबा सासेया बुंनाय सोरबा सासेया माने गन्डगल खालामनाय बेजों मानो फासयलांनांगौ जोंलाय मोनसे कमिटमेन्ट थानांगौ जोंहा कमिटमेन्ट थानांगौ ना गोथैयासो दै दाहारजों गोजावलाङो ना गोथाङा किन्तु दै दाहारनि उल्था सानस्रियो दा नंखायनो दिनै गोबाङानो बुंनो नागिरो दानो आं डिसिसन लायाखै र' सरकारा सोर फैगोन आं बिनि डिसिसन लागोन आरो गोबाङानो बुंनो नागिरो नायग्रोनोसै मा जायो न' नों मावनांगोन अलायनबादि जायोबा जाथि दानो हानाय नङा मालायनि सायाव सोनारनानै डिपेन्डेन्ट जायोबा जाथि दानो हानाय नङा गाव पंगु जायोबा जाथि दानो हानाय नङा जेखौ भुपेन हाजरिकाया मेथाइ खनलांदों दा नंखायनो नैबे समाव मोनसे कमिटमेन्ट नांगौ जोंनो स्ट्रं मोनसे कमिटमेन्ट डिटारमिनेसन नांगोन जोंनो जेखौनोखि गोदोनिफ्राय लिडारफ्रा बुंबोबाय लेक्सार होबोबाय आरो दिनै जोंहा बे डिटारमिनेसना गैया जायोबा किन्तु हारिया थेर बेथेर जागोन दा नंखायनो नैबे समाव बयबो सानलायनांगौ बेवहाय सोरबा लाजिलायनाय माबालायनाय बेबायदि खोथा थानाङा दिनै सेपारेट डाइरेक्टरेट मोनबाय जोंहा बेखौ लानानै खामानिखौ मावनांगौ बिटिसिआव मोनसे डाइरेक्टरेट दङ ओरैबायदि खालामबाय बिदा फंबाया इडुकेसननि EM बिदाया डाइरेक्टर थांनाय बेसेबा गोलाव बोसोर जेबो गैया पलिसिया जेबो गैया दा बेबायदि अबस्थाफ्रा दिनै जाबोदों जोबोद दुखुनांथाव दा नंखायनो बुंगौमानि लावगो दुखुबो थाबाय नालाय बुंनो लुबैयो एखमबा माने आंहा रावनिबो सायाव गाज्रि मोननाय गैया
आरो दाबो जेसेबां कुकाराव माने सिटी मारिनानै आंखौ फुदुंनो नागिरबाबो फुदुंनो हानाय नङा मानोना आंनि दुनिया एसे आलादा दुनियाव थायो आङो आरो बे दुनियानिफ्राय आं कुनुदिन ओंखारनाय नङा ओंखायनो खामानिखौ मावलांगोन जेब्लासिम माने दम थागोन मावगोन इलेक्सन जेननाय देरहानायाथ' कुनुदिन गिदिर खोथा नंखाया खामानि मावनो थांनायाव घात प्रतिघात फैयो किन्तु 17 बोसोराव BPF आ जेरैबायदि जेबोखौनो मावबोआखै होनना बुंबाबो गोरोन्थि जाया जुदि 5 बोसोर UPPL आव मोनोबा आरो जोंबो बेवहाय दङबा माखासे दायो लाइमोनफोर हाजाराव नङा दायो लाखावसो फैबाय लाइमोनफ्रा BA MA पास गासैबो जइन जाजोब्बाय पार्टियाव आं सानदों बे लाइमोनफोरखौ बे युथ BPF बायदि BSU बायदि जों बाहायनाय नङा बिसोरखौ मोनसे प्रपार जायगा होनानै बिसोरनि नलेजखौ जाहाथे फुल्लि एक्सारसाइज खालामनानै हारिखौ जौगालांहोनो हायो जोङो बेबायदि खामानिखौ बाहायगोन बिसोरखौ जों मिसइउज खालामनो होनाय नङा बिसोरखौ आङो कुनु दिन जौ लोंनो होनाय नङा आंनि मेगन सिगाङाव गोलैबा आं जौ लोंनो होनाय नङा खारन बिसोर आंनि फंबाय बिनानाव आरो बिसोरनि सायावनो जोंनि जातिनि भबिष्यतआ दा बिनिखायनो नैबे एसे साननाय हनायखौ जाहाथे नोंथांमोनाबो नायो आरो बारा गिलुं समाज दानो हानाय नङा एसे ओंखारबोनांगोन डेम'क्रेटिक एन्ड आर्गुमेन्टेटिभ ससाइटि दायो मसलपुराव बुलायगासिनो दङ सानफ्रोमबो बे सेम बुलायनायखौनो बेसेबां बुलायबावनो माबायदि कामान होयो ब्रेना कि नाङा फाङा सासे मानसिखौ सौना होनो नङा होमबा माने नाङा फाङा मानसिखौ बुनो एखे खामानिखौनो मावबाय थायो BPF आ दाख्लै थांनानै कुसुगाव गावजों गावनो थिगसे होलायबाय जाहैदों नों मोसायाथ' गावजों बरलायखागोन मालायजों बरलायगोन ना आखलखौ मोसायाव लाबबा जानाय नङा मोसानिफ्राय गाहायाव लाबनांगोन मैयावबो लाबनांगोन मालाबा दा नैबे जिनिसा हारिनि थाखाय बिराद खहा खालामो किन्तु जुक्तिखौ जेसेबां जुक्ति होनो होयो दान्थे बिदान्थे जा बेवहाय बुंनांगौ गैया मोनसे आर्गुमेन्टेटिभ ससाइटि जानांगोन बाट भाइलेन्ट ससाइटि जानाङा भाइलेन्ट ससाइटि जायोबा माने ड्रां एनि टाइम लोंग्रा ससाइटि जायोबा किन्तु सेस जागोन बेखिनिखौनो बुंबाय बाकी गुबुन खोथाफोरखौ उनाव रायलायसिगोन राजखान्थि खोथाखौ आं दिनै बारा बुंला किन्तु इडुकेसननि प्रब्लेमा लासै लासै जोबलांगासिनो दङ सबसे फार्स्ट आं सानदों एनादार 6 मान्थनि गेजेराव गासैबो थिग थाक थायोबा बे प्रब्लेमा जोबगोन आरो बिराद चान्स लादों दायो कर'ना भाइरास जानानै 6 मास पुरा दुनियानो असल जाबाय बेखौबो स्कप लाबावबाय कि एकर्डा इमप्लिमेन्ट जायाखिसै खामानिखौनो मावनो हायाखै नोंबो ओंखारनो हायाखै आंबो ओंखारनो हायाखै गुत्ति माने सिस्टेमानो असल जाना दङ बेखौबो नोंहा धैर्य गैयाबा दा दाख्लै ओंखायनो बुंदों आङो एसेबां सेल्फिश जानो हाया होननानै दुनियाया एसेबां प्रब्लेमाव दङ आं जातिनि खोथाखौ बै समाव बुंबाय थानो हानाय नङा आं बुंगोन मोनसे टाइमाव बुंबाय जोङो दिनै मोनसे 6 मास रेस्ट लानायाव जातिया थैनाय नङा 6 मास एकर्ड जायाबानो एकर्डा धंस जानाय नङा गोबां एकर्ड गोलैना दङ 30-40 बोसोर जोंनि एकर्डाथ' बिराद थाबनो इमप्लिमेन्ट जागोन जोङो बेखौ नारसिनगासिनो दङ आरो दानि केस उइड्रनि खोथा बुंदों लिगेल मेटारफोरखौ लानानै कुइसन खालामदों जाय कुइसन खालामग्रा बिथांमोनाबो मिथिगौ लरेन्स इस्लारि बिथाङा दानि बुंलांदों हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों आंनि केस उइड्र खालामनायाव 30 बोसोर मा होनो 3-3.5 बोसोर नांदों होननानै 3.5 बोसोर माने लादों होननानै दा अब्ला केसनि मोनसे प्रसेस थाखायो दा बिदि होनना जों गारना दोनाखै केस उइड्र जानांगोन नांगासिनो दङ रिहेबिलिटेसन मोननांगोन नांगासिनो दङ एभ्रि खामानि मोनसेबो खामानि गारना दोनाखै नैबे लकडाउनावबो 39 दिन थांलाय फैलाय दिल्लीयाव थांनानै गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ 45 सान दिल्लीयाव थांबाय आङो कुनु केम्पिंखौ इलेक्सन केम्पिंखौ हगारना होदों आङो मानसिफोरनो इलेक्सन देना होनांगौआ जोंनि माने माखासे वार्कारफोरा खामानि मावगोन पार्टिया मावगोन आंनि खामानिया एकर्ड खालामबाय जिता एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन होननानै आं दिल्लीयाव थांबाय थादों लांफानोबो हायाखै मानसिफोरखौ बेखौबो बुंदों एसेबां COVID-19 आंजों टिकेट दानफानाय आंनि लोगोआनो थांनो हायाखिसै गिनानै न'खरनि मानसिफ्राबो गियोना थांथारनाङा होननानै दा आंसो रिक्स लाबाय सोरबायाथ' रिक्स लानो हायाबो जानो हानाय सोरबा जोंहा सिगनेटरिफोरनि गेजेरावबो जिखिनि दङ जोंहा गबिन्द दायाबो एसे बैसो जाबाय बेखौबो नोङो बोबथिंबाय थानाया थिग नङा बेसोरा इसेबां खस्थ' खालामबोबाय नैबे बैसोसिम बर' हारियाव सासे रेसपेक्टेड पार्सनफोरनि गेजेराव वान अफ दि पार्सना किन्तु गबिन्द दा बिथांबो धैर्य सैज्य नलेज एभ्रिथिं आरो 70नि खाथि जाहैबाय खोमा बैसोआ कुनु दिन बुङा हरनि 12टा 1टा 2टा खामानि मोनसे मावनांगोन बा कुनु दिन